जेरै खोथा एरै खामानि इउपिपिएलनि प्रमद बर' सरकार सालायनायाव गोबां रायजो राजाफोरा गोबांथारै खामानि मावनो मोनसिगोना रोखा। क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव गोग्लैनाय बिसमुरि बिसदिसनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिफोराव गोबांथार एमजिएनरेगानि जे आसनिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन स्किमफोरा मावफुंजानो थांगासिनो दङ। थिग दिनै क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि बिडिअ समीर बसुमतारी बिथाङा गावनो माखासे गामिफोराव फैनानै गावनि आखाइजोंनो खामानि मावजेननो थाखाय रिबन हासना होयो। लोगोसे गामिनि गोबां रायजो राजाफोरनि सिगाङाव बिबुंथिनि गेजेरजों फोरमायलाङो दि जायफोरा दासिमबो खामानि मावनो थाखाय जब कार्ड गैया बिथांमोना थाबैनो खालामनांगौ आरो गोबांथार रायजो राजाफोरा मा खामानि मावनांगौ बेनि सायाव मोजांथारै फोरमायना गालाङो। बिसमुरि बिसिडिसिनि चेयारमेन सानसुला बसुमतारीया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों फै जों मिथिना लानि। चेयारमेन हिसाबै बेखौनो बुंनो सानोदि दिनैहाय रायजोनि थाखाय मोजांनि थाखायनो मावनो थांगासिनो दं। बियो सेन्ट्रेल सरकारनि जि स्किम आरो बेखौ दिनैहाय क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्डाराव जोंनि बिसमुरि बिसिडिसिआ देग्लाय 2021 आरो 2022नि जिनिखि एमजिएनरेगा स्किम बेखौ दिनैहाय जागायनाय जाहैबाय आरो बेबादिनो जाबावगोन। जोंनि बिसमुरि बिसिडिसिआव गोबांथार दङ। जोङो दिनैनिफ्राय स्टार्ट जादों आरो बिदिनो रायजोनि थाखाय जौगानाय खामानिखौ जोङो जागायबाय होननानै आङो दिनैहाय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानदों। मोनबेसे खामानिया नैबे 2022आव मावफुंजागोन बायदि? जोंनाव दा बेबायदि फुख्रिया राजुहुवा फुख्रिया 8टा दङ आरो केनेल दङ, बान्दो दङ, प्रटेक्सन दङ, आर्ट फिलिं दङ। गासै बेखौ लानानै जोंनाव गासै 26टा स्किमा मावजागोन एबाराव। जों गाबोननिफ्राय फारि फारि मावलांसिगोन। नोंथाङा एसे हल चेयारमेन हिसाबै गोबां बा नोंनि ओनसोलाव गोलैनाय माखासे गामिफोराव बेफोरबायदि जे आसनि बेखौ मावफुंहोनायाव माखासे माबायदि गोजोननाय फोरमायनो सानो? आंथ' गोजोनगोन। जोंनि बिटिआर सरकार आरो जोंनि सेन्ट्रेल सरकार बिथांमोनखौ आं साबायखर बावगोन। जिहेतु सिगाङाव जायाखै होननानै माखासे मानसिफ्रा बुंदोंमोन, खिन्थु दिनैनिफ्राय जागायबाय। दिनैनिफ्राय जागायबाय बेखौ आङो बुङो आरो बिदिनो जालांबाय थागोन आरो रायजोनि थाखाय मोजां खामानि मावगोन होननानै आङो बुंनो सानो। साफ्रोम रायजो राजाफोरखौ नैबे एमजिएनरेगानि खामानिफोरखौ माबायदि मावफुंजानायखौ लुबैयो? मावनायाथ' गावबा गावनि सम्पति नालाय गावबा गाव सम्पतिखौ माने मोजाङै मावना लानांगोन। आङो बेखौनो खावलायनो सानो जाहाथे बियो गामिनि रायजोनि बे गावबा गावनि सम्पति मोजाङै मावनांगौ आरो बेजोंनो थांना थानायाव एसेब्लाबो मदद मोनगोन होननानै आं मिजिंथियो। गोजोनथाव खौरां। गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससि, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रड बिशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससि, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।